हेलो एवरीवान खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरफिननाय थाबाय ओमफ्राय आङो ब्लग लाबोयैया बिराद गोबाव जाबायमोन नङा होनबा लोगोफोर दिनै आङो थारैनो नोंथांमोननि सिगाङाव नुजाफैफिनमारबाय दिनैनि आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो सोरबाफोर गोदानै नायदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरोना अब्ला भिडिअखौ आं स्टार्ट खालामनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो जोबजासिम लोगोफोर नायलाय नै बे आंनि मुदुफुल बिफांखौ जि मोजां सेहेरा जादों मानि थाखाय सेहेरा जादों होनोब्लाथाय बियो हासार मोनदों आरोना नै आङो बेबायदि हासार खालामना होयो बेवहाय मैगं थाइगंनि दाखोरबो गारना होयो आरोना आङो दाउदै बिखं साफात इरि आं गारनानै होयो नालाय बेखायनो बिनि देरनाया मोजाङैनो जादों आरोना मानो होनब्ला थाब देरदों सेहेरा जादों नै लोगोफोर नायलाय नै नांगौ बायदि मोनदों नालाय सान्दुंबो मोनो जिहेतु बियो दै हासार मोनदों बार मोनदों बिनि थाखाय मोजाङै देरदों दाखालिनि ब्लगाव बियो फिसासोमोन नै दा जि मोजां देरदों आरोना बेखौनो आङो दिन्थिबाय लोगोफोर दिनैनि आंनि मेन खामानिया नैबेसो आरोना आं बेवहाय जगार खालामना लादों थाब मोननै बेवहाय लाबाय आङो गोबोर हासार आरो हा मिक्स खालामनानैहाय ओमफ्राय बेखौ आङो साननै लामबाय सान्दुङाव ओमफ्राय नैबे हायासो एसे गुन्द्रा जाबावनांगौमोन नामाथाय बांद्राय दोखो दोखो जायासै नै जेबो नंला नामाथाय आं रेडि खालामखाबाय फोनो थाखाय दा आं मा फोनाय जागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो नै लोगोफोर बेवहाय रेडि खालामखानानै दोननाय दं आरोना नैबेसो आरोना आंनि फोनो नागिरनाया बेयो जाहैबाय दुन्दिया बेखौ नांगौ जाहैबाय आंनो अनला ओंख्रै सबाय ओंख्रै दालि ओंख्रै बेदर ना बेफोराव आरोना बियो आंनि थाखाय थाथारनांगौ बेखायनो आङो दा बे गामला गंनैखौ जगार खालामनानै लादों आरोना आं बेखौ फोनोसै दा रेडि जाबाय आं बेखौ फोना लाग्रोनोसै लोगोफोर माबायदि रज'गोनथाय बेखौ आङो बुंस' हाला उनाव दिन्थिफिनखागोन आङो माबायदि रज' होनो हागोन बेखौ नोंथांमोनाथ' नुफिनखागोन नङा होनबा दा आं बेखौ फोना लानोसै एसे जाब्राब्राबो दङ नै जेबो नंला बेफोरबो सेवनानै हासार जाखायोखा दा आङो फोना लानोसै लोगोफोर दा आङो फोनानै लाग्रोनोसै आरोना दुन्दियाखौहाय दा नै आङो फोनानै लाबाय ओरैबायदि रोजा फोखाबाय आरोना देनां बेखौहाय फुख्ल' फुख्ल' जानोसै मानो होनब्ला आंना दा मैगं गायनो थाखाय हा गैथ'ला दंनाया दंमोन दा नोंथांमोननो खिन्थागोन आङो माने दा एकदम दैबो दङ ना लेथ्रा जानानै दङ माने आङो मावनो बादों आरोना बेखायनो आं दा बे दुन्दियानो आंनि थाखाय मेन नालाय बेखायनो आङो दा बेयावनो जगार खालामनानै फोना लाबाय आरोना दा आं बेखौ हाजों मिक्स खालामना लानोसै मोनसे जाबाय दा बेखौबो हाजों मिक्स खालामना लानोसै आङो बायनानै जानायालाय गासिबखौबो बायनानै जाखानांगौ लोगोफोर अब्लाबो माने दुन्दियाफोरखौहाय आङो माने न'आव थाजानो लुगैयो आरोना जेरैखियाबाबो माने आङो खालामनानै जागोनखि जाखागोन आरोना बेयाव माने आङो दोंसेबो हाग्रा दोननाय नङा लोगोफोर दुन्दियासो माबायदि रज'गोन आं बेखौ बुंनो हाला मानो होनब्ला बियो न'निनो जोलै
आङो मैगं जाग्रा माने आंहाबो दखरसे दंखायोमोन नालाय दा बियो सिगाङावनो खिन्थाखाबाय आं सिगांनि ब्लग्सआव दा बिमायंनि बाहागो जाबाय नालाय दा बाउन्डारिबो होखाबाय जायफोर नायदों बिसोरो मिथिखागोन आरोना ओमफ्राय दा माने बिराद जंगल जानानै दङ बे बेवाइनि बाहागोआ बेयावनो जायोमोन नालाय आङो ओमफ्राय दा जानो बाथ'बाय आरो आङो ओंखायनो आङो दा बे दुन्दियाखौल' जगार खालामबाय बेल' नङा लोगोफोर सामब्रामबो दं आरोना सामब्राम गोजा जाबाय दा मानो होनब्ला बे जायगायाव दाउबो फैनो हाखाया दाउआबो दंखायो मानै लट्रियाव मोनबोनाय दुर्गा फुजायाव आरोना बियो जाथ'बाय बेखिनि रज'योब्लानो बहुद थोयो आंनि थाखाय ओमफ्राय नैबेवहाय आग्लायबावनानै दङ आरोना बेखौ आङो मोनसे टाब दङ बेवहाय आं फोहैनोसै आरो मानोथो बेखार गारबावनो नङा होनब्ला रज'योब्लाथ' फुनानै जानो हागोन आं बेलायथ' गुबुन मोनसे टाबा नैबे ओमफ्राय नैबेयाव आं दहायसो गायनानै होदों आरोना बियो जाहैबाय 12 मासिया फान्थाव फिसा फिसा थायग्रा दा बे फुलिखौ आं बेयाव गायनानै दोनबाय बिराद हासार नैबाव हासारथार आरो गोसोम गोसोम ओमफ्राय आं बेयाव आग्लायनाय नैबे दुन्दियाखौनो सारलानानै होबावनोसै आरो बेयाव साबसिन मोनजागोन बायदि मोनबाय आं हासारा बाराना बेफोरावनो खायदा खालामनानै जासाबनोसै लोगोफोर दा आं आंनि मैगं जाग्रा जायगाया माबायदिमोन बेखौ खिन्थागोन आरोना आङो मा अबस्था जानानै दङ मानि थाखाय आं मैगंखौ जानो बादों बेवहाय फोनानै दा खिन्थागासिनो दं आं दसे उनाव जाबाय मेसेंनि मैगं अनला ओंख्रिफोराव सबाय ओंख्रिफोराव गथ' नागिरबायो नङा होनबा लोगोफोर मोदोमनाय दुन्दिया मोदोमफ्रु मोनबा बेसे गोथाव जायो ओंख्रिफोरा जासाबबाय जिया रानस्रांजोब्बाय ने माखासे खननानै दोनबाय आरो आङो बेवहाय आंनि दख'ना जियानो जि गोजौ गाहाय जि जोंनिया ओमफ्राय लोगोफोर नैबेथ' सिथ्ला जाखाबाय नङा होनबा ओमफ्राय आं गोदो मैगं जाग्राया नैबे साइडआवमोन आरोना बे साइडआव नैबे जाहैबाय आंनि बेवाइ बिमायंनि जाहैबाय ओरै खोला फारसेनिया ओमफ्रायलाय जोंहा बाउन्डारि होबाय नालाय ओमफ्राय र' खिन्थागासिनो आङो नैबेलाय बिदि एल होना होबाय आरोना बेयावनो बे साइडआवनो मैगं जायोमोन ओमफ्राय मैगं जाग्रा अबस्थाखौ दा खिथागोन आं ओमफ्राय लोगोफोर नै आंना स्करपिय' दोनग्राया आरोना सारा आंनि थाखाय बेबायदि खालामनानै गालांबाय मानो होनब्ला आं खामसालियावसो थिखोबाय थायोमोन नालाय ओमफ्राय बेयावनो कारबो दोनखायो जिहेथु ओमफ्राय आं साइडआवहाय दोनग्रा खालामसै होननानै थिं मेनला फुराना दंमोन नालाय बेबायदि खालामबाय आरोना अखाबो सिला सान्दुंबो नांला दा नै आं बेयावनो दोनो बेयो दुर्गा फुजायाव मोनबोनाय दाउ आरो बेयो आदामोननि ओमफ्राय जोंनाबो दङ आरोना मानै सिगाङाव खिन्थाखांखाबाय एसे देरबावबायसो आरो दा नै मा होनो हाजिरा होयोब्ला 500सो थांबावसिगौमोन नङा होनब्ला दा न'आवनो बानायबाय गथ'फोर गेलेगासिनो दङ नै फिसाफोर गेलेगासिनो दङ ओमफ्राय नैबे खनायावहाय मौसुमि बिफां गायबाय आरो नै देनां जों जानोसै बोरायबा बुरैबा ओमफ्राय लोगोफोर नैबे साइडआवहाय कर्नाराव मा होनो कम्पस्ट खालामनानै गालांबाय आरोना बेखौ गाव हारसिंनो बानायदों मानो होनब्ला आं बिराद हासार नागिरबाय थायो नालाय एखमबा बायो एखमबा लानानै फैयो एखमबा बै खाथिनि फिल्डआव लानानै फैयो बेखायनो दा नै आं गासिबो बिलाइ इरि फुल बिलाइ थाइजौ बिलाइ जिखुनु बिलाइ बेफोरखौ आं बेयाव दोनसिगोन आरोना दाखोरखौ बे आंनि थाखाय हासार जानानै थासिगोन ओमफ्राय लोगोफोर माने आङो सिगाङाव मैगंखौ बेयावनो जायोमोन आरोना बेयाव मैगं थाइगं गायनायनि थाखायनो आङो माने बहुद हासार नागिरोमोन बायोमोन एखमबा आंनो लाबोयोमोन आरोना ओमफ्राय दा आं बेयाव जाथ'ला खालमासिनिफ्राय बिराद मोजां साफा खालामनानै मेसेंनि मैगं जाग्रा बानायगोन आरोना लोगोफोर दैज्लाङावबो गायनाया गायोमोन माने बै बैसांनि मैगंमोन आरोना आरो दै रानबाथाय माने बिफाङा रानफा लांजोबोमोन आरो बेयावनो जायोमोन लोगोफोर नोंथांमोननो खिथाबाय आरोना आं
बे जायगायावनो फुरा गासिबो मैगं थाइगंखौ माने आङो एसे एसे जगार खालामनानै बेयावनो जायोमोन। दा जाथ'ला खालमासनिफ्राय आङो मोजां फोसाबनानै गासिबो मैगं थाइगंखौनो एसे खालामनानै जागोन आरोना लोगोफोर। देग्लाय आङो बायनानै जाथ'नोसै, बेखायनो आङो माने दुन्दियाखौबो थाबाव जगार खालामखाबाय आरो सामब्रामबो गायदों। फुरा जाजोबाखै, बेखौ आं उनाव लाबोफिनसिगोन नोंथांमोननि थाखाय। ओमफ्राय साराजे आंनि थाखाय स्करपिय' दोनग्रा बानायलांबाय, नोंथांमोननोबो बेखौनो आङो शेयार खालामखाबाय नङा होनब्ला लोगोफोर। आरो हासारनि थाखायबो माने जगार खालामना होलांखाबाय लोगोफोर। आं हासारखौ नैबेफोरनिफ्रायनो बानायगोन आरोना। बिबार सिरिनाय, बिलाइ मोनना सिरिनाय, बेफोरखौनो आङो जगार खालामजोबगोन, मानो होनब्ला आंनाव बहुद फुल दंखायो नालाय सिन्था गैया आरोना। बिनि दालाइ, बिनि बिलाइ, बिनि बिबार गासैखौबो आङो सिबबाथाय ना बेयावनो दोननो हासिगोन आरो। माने आं सिगांनिफ्रायनो बुंबाय थाखायोमोन आंनो कम्पस्ट नांगौ होननानै, ओमफ्राय थारैनो दा जामारबाय आरोना लोगोफोर। नै आंनि गया जि मोजां थायदों आरोना। थांनाय बोसोराव बेदा मोनसेल' थायदोंमोन, ओमफ्राय दा बेदाथाम बिराद मोजां थायनानै होबाय आरोना। नै बेखौनो आं जानो हासिगोन। मानसि फैबा मानसि बुजायनो हासिगोन आरोना। ओइ नै बैयावबो दङ फांथामानो 12 मासिया दे आंना गया। ओमफ्राय नैबेखौ उनाव मिथिसिगोन नामा माबायदि जायो। बेनि गोजौआवबो फिसा बेदा आरोना। ओमफ्राय नैबे फांसेयाबो एबार होबाय, ओमफ्राय नैबे माथो गैया दाबो। बैथिं फांसे दंबावो दे, बेबो एबारसो माने थाइजेनदों आरोना। माने थांनाय बोसोराव खुंगारबाय, ओमफ्राय एबार थाइबाय आरो। नायदो नै लोगोफोर, खोमसिसो नुखोना थाइजेनबाय आरोना। बेबो नै फिथाइ दं, नोंथांमोना नुदोंना नुवाखै आं मिथिला, खोमसिसो नुहरबाय आङो। बारा मोजां जायानो दे बे, माने फुरा फ्लरखौ प्लास्टार होबायना, माबायदि जायो उनाव मिथिसिगोन। नै दोनबाय आरोना दानफायनो अननानैहाय। लोगोफोर मोनानानैसो ब्लगखौ लाफिननाय जाबाय आरोना। दा जाखां लोंखां रेस्ट खालामनानै दङ। ओमफ्राय दिनैनि आंनि बे ससे भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांनायनि थाखाय बा नायजोबनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। अब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो फोजोबनाय जासिगोन। नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदोलाय। बाय बाय।